जय आफा बोराइ बाथौनि जय बिमा सोरां सान्तिनि जय बिमा माइनावनि आं हे बोराइ बाथौ नों आफानि मुंखौ गाबज्रिनानै नों आफानि दहाय लानानै मनुपारा मौजानि बेंखनाव थानाय दलं दबा गामिनि मुस्रिमा पुर्णिमा कसारिनि नखराव आं गोथारै बिबानाव थानानै दै गोथार खालामनानै गोथार हाजों लिरस्रांनानै गोथार लाइजौ लाइ बिलाइयाव गय जरा फाथै जरा थाखा थाइसे माइरं मुथासे आलारि गासाजों धुप सावफुंना गोसो गोजोननि थाखाय बिबार बाहरनानै गाबज्रिदों आफा। नै दिनैनि खालाराव पुर्णिमा कसारिनि फिसाला मुस्रि सुरेश कसारिनि बिसि मुस्रिमा जुतिका कसारिनि गोरबोआव गिबि हिनजावसा खुदिया जोनोम मोनदों। हे आफा सोरजिगिरि नोंथांनि अननायाव बे गोदान गोरलै खुदियासाखौ आलो आलो खांनो हाथों। हे बिमा सोरां सान्ति नोंथांनि अननायाव लेखा फरायाव आखा फाखा गियान होनो हाथों बिमा बिफाया। हे बिमा माइनाव नोंनि अननायाव नोंथांनि बोरबानसायाव बे खुदियासाया माइनाव जालि जानो हाथों। दहाय हे आफा सोरजिगिरि खुदियासाया बिमा बिफाया लुबैनाय बायदि जाथों। हे आफा सोरजिगिरि नोंनो बोरबानसागिरि ओंखायनो नोंथांनियाव जोबथियाव बोर बिनानै जों नों आफानि मुंखौ नों बिमानि मुंखौ गाबज्रिनोसै। जय आफा बोराइ बाथौनि जय बिमा सोरां सान्तिनि जय बिमा माइनावनि।